Bising kelajak kaisa lugutum panda sini panda ni সভাপতি teo panda o hai manjak sini borom genang leader of opposition tunggu sini Saroni West Burma tunggu jengbai tini o pandano naithok petition ni bagai ang naharnai mani tabungno sopaitina sini borom genang jib MLA sini baisopna tebo o jaga manjak phaijak sini o dolirapun bisini chairman tonggo sini Muslim bosongni phaisok phaijak Samsul Alam te norogoro phai manjak jak o bisini te bisini phatar nibo phai manjak jak sini jotto sini Maharaj ni sini Bubagrani warriors rock jotto no kaksangma te hamzak bungyafar tini jeng odonirampur bisini bisio kelajak nukung thugui borok borok phaijak jeng tini sini kok chamlai bunggo jeng sini kok buthai omonongnai je jeng ADC amchayo tonggui o Dolirampur ni bisini bisingo sini lupurok ni tamo kesep pungtong tamo sini somosya tamo lama tui sini hospital karen nokhuk bebagro no jeng tui tini orokok masa baidai tangwi tini akok rogno masa baidai nungkai jeng lukha kebangma bisiromui sini o Dolirampur bisini okra chakra rogo tongo ani hai sak soman ani chalai rogo tongo jeng jerai pruni simino nugui phaikya je o Dolirampur bisio tongnai ro sini tongko songo tongui tongnai sini lupuro bomo hai somosya tei tabuksuk jora tei jeng sini jibonno bisikango telangui tongkai sini mokol bisikango jeng abo serai kai nulungku sini jottono selai nangkuk mano jeng thangui tongmani kai jeng tui jasa kabar na ang asa kayo যত নগো ট্যাব বাই তুই সবই কাহিনী যে কাগজপত্র সবই তো বর্তমান সরকার বিজেপি আইপিএফটি সরকার কিন্তু খরক বসুনি নগ বিশিঙ্গ তিনি ট্যাব বাইসুং তুই মা রেখা আবসুং অদলিরামপুর বিশিনি দুপুরক কাহাম কেন সবিমান চিনি গানা কিনিও হসপিটাল করে হসপিটাল নি বাগে গেছে হাত চালো মা খাবলবো হয়তো বক্সনগর হয়তো বিশ্রামগঞ্জ যিনি আমচায় ওয়াথৈ দপসা দপनै ওয়াকাंखायनो কারেন্ট थाङै पायो কারেন্ট ঠিক মতে जों मानिया जों थां फायलाय स खायनानै बोसाबुदैनो स्कुलाव तुननानै अफिसाव थानानै पन्चायतआव थानानै बियागदै थानाय लामा दैमा थाङो जों लामानि अबस्था बाहाय Mia Donpur constituency o arbo by election Tiprasani kebangma montri ro Donpur thangai kebangma kok kotor salayo tei kubui kok no boroni bukuk tei tepla jakti ngai thago bahai kubui kok kai general area o kai lama milik ho kecil Tiprasa area o no lama mene wai sok ma haike ma phayo जों ताइसिं बक्सनो हरति फायका
যেই মাত্র তিনি yang bisio habnani jengka Donirampur bisio habnani jengka amni simikan jengka bisio prai মানে মাই চাই ফাইদর কেবা সেবা কেবানাই অমহাই লামানি অবস্থা जों দীর্ঘদিন আসুক সাগ্রমই ও আমচানি লুকুরক আমসে गोबां प्रॉब्लेम আসুক সমস্যা जों फेस खाइ दङ गाय আসুক प्रॉब्लेम दै जों चलायलाय मा दङ गाय जों बाहाय खायले चिनि बोसाबुति रंनि पराशुना चिनि बायथां साखामनि बागै चिनि दै कारेन्टनि बागै जों बे बोसोर जों जाला मा दं लायनायाव आमनो जों नावान सुलायनाय सब इलेक्शन फायो इलेक्शन कागा बुद्रि लायो सरकार सुनाम लायो सरकार थांगि फायो तेसे इलेक्शन फाकेगा मुइतुं जाग फिया जों दिन Donirampur बिसिनि लुकुरगै अ जागाव बाय इलेक्शन हेकेबा उपनिर्वाचन होननानै थांगि दङ बक्सनगर जों दाबो ब जागा बुद्रिनाय जों साबनो सरकाराव रहरनाय साबनो जों एमएलए सुनाम रगो गाय चिनि दफानि बागै गाहामनाय चिनि आमचानि बागै गाहामनाय जोंनो जे नायकलि दंनाय दाबो चिनि बुबाग्रा चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिक चिनि दफा हामग्रायनि बागै चिनि लुकुरकनि हामग्रायनि बागै अ हानि बुसारकनो नेक्स्ट जेनेरेशन हेकेबा फायनाय साल जाते जों जे समस्या जों मानजागै दंमानि आमो चिनि बोसाबुति रक चिनि बुसु रक ता मानसि दं अ हानि बुसारक निजिनि हाव दंगै गाहाम गोरोंखाय दंगै मानथुं नै चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिकखौ सामुं खालाय दंमानि चिनि मकल बायथां बाय जों नुखा 2021 साल नरक बेबागनो बुबाग्रानो हामजाग्लायै नरक बुद्रिखा एडिसियो सरकार फायका ताबु एडिसि हापां बिसि ब्रुम निबागै जे रांनि बागै बाजेट खालायो आनि एडिसि आमचाइनि लुकुरक माचाया मा नोंया गाहाम खालाय सामुंमान थगिया लामा दै गाहाम ग्रै हस्पिटाल गाहाम ग्रै चिनि एडिसि आमचायो चिनि Donirampur बिसिबो कायसा बिसि जेटा एडिसि आमचाइ खबजागो ओ एडिसि आमचाइनि बागै चिनि एमडिसि र नंनि एमडिसि फायदो चिनि उमाशंकर बड़ बाजेट सुनामो जे बाजेटनि मते राज्य सरकार रां रहरिया एमनकि एडिसिओ चाकरि खालाय दंनाय र एडिसिओ जारा सेवक खालायनाय बरगनो बेतन दिनानि पर्यन्त रां रहर जागिया हिंखाय बाहाय खायले चिनि तिप्रासारकनि उन्नति खालायनायनि बागै लामा दै कारेन्ट हस्पिटालनि बागै सामुं खालायनाय हिंखाय बाहाय खायले खालायसिनायबा जे जागाव बेतन रिनानि आ बेतननि रांसे गाहामखाय जों साप्लाय माया आमहायगा आत्मगै दनजाबो दाखुर बुखुर ताकलायनि 2023-24 नि जे बाजेट सारा त्रिपुरा राज्यनि बाजेट 27,600 कोटी टाका 27,600 कोटी बोसोर बां दाखुर बुखुर नरक हिसाब देखाय बुलमाना जुदि न जागा 27,600 कोटी टाका रां तो वेरिफाइ खालामखाय ओ 27,600 कोटी बिसिं चिनि एडिसि हाफांनो रह मात्र 600 कोटी टाका आ 600 कोटी टाका बाय बेतन देरिनाय ना चिनि जनगणनि लामा दै कारेन्ट नायनाय आबोसो सबसे सतर्क दाखुर बुखुर वान सुगा नांनाय जों ब अबस्थायाव दंनि जा तामनि बागै जों गोदान राज्य सान तांगै चिनि बुबाग्रा जोंनो मोथांनानि बागै ग्रेट टिपालेन साननि गावगाय ओ जे जों नरै दंजागमानि ओ जे एडिसि आमचाइनि बररकनो सब सबायनो बेकायदाव खिगलाय तन्नानि एडिसि आमचाइनि लुकुरकनि लामा हामियाखाय तन्नानि दै गाहामखाय मायाखाय तन्नानि एडिसि आमचाइनि बररकनि क्षेत्रे जब जागातै नरजागै तन्नानि आबो चिनि बुबाग्रा जों बेबा अर तंनाय चिनि हल तंनाय बेबा जों साविमान
aboni bagai o je by election or chung juggo jawab marinai juggo jawab bahike rinai lai thangnai 2023 ni বিধান সভা ভোটর বুদ্রি লাইখা আবু খের no जों नुखा आबु खेर no o धनिरामपुर बिसिनि लुकुरक नरक 100 नि बिसिं 90% भोट जों मानखा o बक्सनगर टोटेल भोटा जिनि तिप्रासा भोटार प्राय 2800 दं 2800 आरो नि बिसिं जों प्राय 2200 भोट मानखा बाहिका मानखा नरक रिमानि बागै बिचों o jaga kaisa factor ngui जों बासावै मान जों बक्सनगर विधान सभाव भोट बचावै जों 2200 2800 पुरा 2800 नि 2800 मानफानो जों पास जोंनिया फियाबा जों पास जोंनि माइया फानो जिनि उपरो निर्भर खालायो जे o जागाव साबो no जों बुद्रिका गाय साबो एमएलए नाय साबो खप्लाय ngui माननाय आबो जिनि तिप्रामता खायदे लुकुरकनि उपरो निर्भर खालाय गाय जों नुगै दङ त्रिपुरा राज्यआव बीजेपी ते आईपीएफ नि सरकार प्राय 6 বছর চলিबाय दं o 6 বছর सरकाराव ডাবল ইঞ্জিন কেন্দ্রआव बीजेपी सरकार o জায়গাও बीजेपी आईपीएफ नि सरकार ओंखाय डाबल इन्जिन से चले दङ ओंखाय तिप्रासारनि बागै आससे गाहाम नायो ओंखाय तामनि बागै दाबुबो सिनि तिप्रासारक असुक आन्दारक लाय दंनानै मोना तामनि बागै सिनि तिप्रासारक दाबुबो लामा तैनि बागै जों आन्दोलन खायदा नांबा रिसिदा नरक सरकारसे आसुगै दंगा रिसिदि किन्तु रिया नन कक बायसिमि साइ दंनाय इलेक्शन गानाय थाइका दाबुक नन पाइनानि बागै चाइ दंनाय नन रां 2000 3000 5000 रां बायदनो पाइनानि बागै चाइ दंनाय किन्तु जों हजागमा दंनाय ताकुरो बुकुरो जों 2000 3000 बाय निजि साक-साकनो पुनवा खायके जों फाजा गांगैंला जों जिनि मान थाइनो माननानै हिंखाय जिनि बुबाग्रानो जों लगिरियै दंनाय हिंखाय जों थानसामा दंनाय एकतामा दंनाय o थानसानि बिसिंथिनो जिनि बुबाग्रा जों थियबनाय सानसा किन्तु जों बेलै थांगांगैंला जों ग्राक खायमा दंनाय o ग्राक खाय दंनायनि बागैनो फायदि दाख्लै जे उपनिर्वाचन जे बुथुं दङ o बुथो जों बीजेपी नि बिरुद्धे जों बुथ मारिलायनाय कारण बीजेपी जोंनो थुङै दङ जिनि एडिसि हापांनो रां रहरिया रां रहक गांगासे जिनि एडिसि हापां o एडिसि आमचाय जिनि अर बीसी चेयारमैन सं दङ बोसोर बोसोरनि काम थाइबा बोसोर डेभलपमेन्ट खालायकेबा o जागा जों नाय गांगाय जों जेनेरेल आमचायनि होय बाय जिनि एडिसि आमचायनो जों सुसावै नायखाय जिनि आमचायो जों कुनु गुरै नुजागौ आबुनि बागैनो जों जत खामा सिनाय मा बुजिनाय जों जिनि थानिनो अधिकार जों साबनो बुद्रिनाय साबनो बुद्रिया o या सिकं साबाय जे जों सिनै बुद्रिमानि आ बुद्रिमारि जों मागना खालायैया जों जिनि गाहामनि बागै जिनि बुबाग्रानो लगिरिनायनि बागै जिनि बुबाग्रा जोंनो साजा जे धनिरामपुर बिसिनि बरक रकबो लाइ थांनाय विधान सभा भोटो जोंनो बुद्रिखा ताबो जों o जागा प्रार्थी रिलिया o धनिरामपुर बिसिओ फियाबा प्रार्थी रियाफानो जों बीजेपी नले उचित शिक्षा मारिनाय तामो उचित शिक्षांखाय जों बीजेपी नो नुगै दङ जिनि एडिसि हापांनो बरक थुङै दंमानि जिनि तिप्रासा आमचायनो बरक 2018 नि सिगां जे कक रगरिखा जे एडिसिओ दंनायनि बागै केन्द्र हते डाइरेक्ट फंडिंग रां रहनाय एडिसि हापांनो हानि क्षमता हा बागनि क्षमता रिजाकनाय एडिसिनो तेबो फान बक्सिनै एडिसि आमचायनि बागै आलादा गोबां प्रजेक्ट रहरनाय एडिसि आमचायनि लुकुरकनि बागै एडिसि आमचायाव दंनाय जिनि तिप्रासारनि बागै तेबो गोबां फान तुबुयै o जागा इउनिभार्सिटी कलेज रक्स नामनानै बरक 2018 नि सिगां जे कक रिबायमानि थाइसा कक फान बरक नारुलिया ताकुरु बुकुरु आबुनि बागै जों बरनो उचित शिक्षा रिनायनि बागै जिनि उपनिर्वाचन बाय इलेक्शन जिनि दायित्व नंनाय जों जेसेबानो
BJP-ni biruddhe जों बासानाय जों बिधानसभायावबो जों प्रधान बिरोधी दल हिसाबै जों नरकनि बागै कक सावै दङ कक नारेगै दङ जिरिखगै दङ नरकबो सिनि लगै दंदि नरकनि बागै जों कक नारेगै अ हानि बोसारकनि तंखाय जागा स्नामनानि बागै जे ग्रेटार टिप्रालेन्ड स्नामनानि कक अ कक नबो जों सिनि बिधानसभा बिसिंथि सावै दङ जों त्रिपुरा राज्यनि सरकारि प्रधान बिरोधी दल हिसाबै जों जतनि सोलायथिनि दायित्व मनो जों बिरोधी दल हिसाबै जों बिरोध खालायनो नांनाय बिरोध अमनि बागै खालायनो जे चिनि आमचाय चिनि लुकुरक काहाम तै काहाम लामा मान थंनानि ते एडिसिनो तेबो ग्राक खालायै जों ग्रेटार टिप्रालेन्ड सोनामनानि आबो चिनि मूल मन्त्र आबो जों प्रदिनो कमि मानग्ला चिनि बुबाग्रानि नाहार मुंनो जों बेबाक लुकुरकनो फानसाखाय आगाय गोसोखांनि सामुंनो मा खायलायनाय दाकुर बुकुरक नरकबा अबनो कयदानि बुचुगो जों BJP-नि बिरुद्धे लड़ाइमा खायलायनाय BJP-नि बिरुद्धे जों बुध मारिनाय आबनो नरक काहामकै बुजिनो हादि गोसोखांनि साल जों तेबो नरक बाय हम हायगियादारि खायलायनाय तेबो काहाम काहाम कक साबलायनाय दूर टू दूर प्रोग्राम खायनाय नुकुं नुकुं थाङै दम दम थाङै चिनि बुबाग्रानि कक मो जों तेबो काहामकै मा पिरलायनाय जों थानसा तङै मानखासे एकता तङै मानखा कैसे चिनि बुबाग्रानि फानतेव बारिनाय चिनि थिनांगो चिनि बोसाबुतै बुसुगनि भबिष्यत तेबो ग्राक खालायमानानै आं वानसुगो फायदि जों बुबाग्रानो लगिरि थानि नों आं बेबाकनो अधनिरामपुर बिसिनि नुकुंनि जत नुकुंनि बरक दनो जों मा बुजोंलायनाय फायदि जों राजनीतिनो चिनि हामजाबाय देंलायलिया जों बहुत खायनायखा CPM कांग्रेस BJP दाबो तो चिनि बर रां किसाम माखा गायनो BJP थांनानै मुसुं जाबायो किन्तु थाङै ननो 5-10 हाजार रां रिमा बाय नों थांमानि परे नों निजिनो फालमानि परे निनि नुकुंनो नों ताबो सानायबा फायदि आमते हाय उंगिचिं चुलाया जों बोसोगांनि साल देबो चिनि बुबाग्रानो लगिरि थानि जों अ जे बर्तमान सरकार केंद्र सरकार तेओ जागानि BJP IPF सरकार बरनि बिरुद्धे चिनि बोसोगांनि उपनिर्वाचननि बुद्ध जों रिलायनाय बंनि बिरुद्धे गामसु मुंसित नरबाय अजार फाय दिनि उइला कगमा सालायमानि अर जागा जे बरक नुगै कायसे बिसिनि बरकबा नरन नुगै बेलेखाने खा खसम खा तंथगो जे ताबुबो नरक बुबाग्राना हामजको बुबाग्रानो लगियो तंख ते बुबाग्रानो थियासाक जों लगिरि थानाय अ कक नो मानसुगै नरक दिनि अर फायबाय थानायनि आं वानसुगै आनि किसिसा नरनि प्रति ककनार मुं कयमुं अरनो पारिका जतन हामबाय खुलुमबायका बुबाग्रा आयुगखौ Kalau mereka nak hambai sini sarno, kuni